खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 13 आगष्ट 2020 बिस्थिबार फैदो दिननि बेलासिनि माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिहालानि। गिबि खौराङा जाबाय मैयाहाय बेंगालराव गिलु बालु जाथाय जानाय बा खालामनायाव कंग्रेस हान्जानि लिंक दं होननानै फोसावनाय जादों। कंग्रेसनि कालिम पाशा होननायखौ एफआइआर होनाय जाबाय। दा बे कंग्रेसनि कालिम पाशाखौ पुलिसफ्रा बेंगालुरु पुलिसफ्रा एरेस्ट खालामनाय जासिगोन होननानैबो फोसावनाय जादों। लोगोसे चाइना आरो इन्डिया हादोरा सन्देह खालामनाय आरो हिंसाखौ नागारनानै फोथायलायनांसिगौ होननानै चाइनिज एम्बासाडरा बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे इन्डियायाव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो 66,999 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। लोगोसे AAP एबा आम आदमी पार्टीनि लिडार जर्नल सिंहखौ हिन्दुफोरनि बेरेखा पस्ट खालामनायनि थाखाय सासपेन्ड खालामनाय जाबाय। माने बेखौ आम आदमी पार्टीनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय आरो दिल्लीनि चिफ मिनिस्टारनि पार्टियानो जाहैबाय आम आदमी पार्टी। दा बेखायनो बे जर्नल सिंहखौ ससियेल मिडियायाव हिन्दुफोरनि बेरेखा पस्ट खालामनायनि थाखाय सासपेन्ड खालामनाय जाबाय पार्टीनिफ्राय। गुबुन फारसेथिं आसवा एबा अल आसाम स्टुडेन्ट इउनियना मोनसे पलिटिकेल पार्टीसो होननानै बिथां हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय राम मन्दिरनि चिफ हेड बिथां नित्रिया गपाल दासनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बिथांनि बैसोआ 82 बोसोर। दा बिथांखौ कर'ना सेन्टाराव लांनाय जाबाय होननानैबो फोसावनाय जादों। लोगोसे त्रिपुरानि GBP हस्पिटालाव सानथामनि गथ' गोरलैखौ डक्टरफ्रा स्वाब लांनानै बुथारबाय। स्वाब माने कर'ना भाइरास टेस्ट खालामबाथाय मोनसे स्वाब लाङोना, बे सानथामनि गथ'निफ्राय स्वाबखौ लांदोंमोन। बे स्वाब लांजाखांनायनि उनाव बे सानथामनि गथ'आ थैनांगौ जाबाय। नैबेनो जाबाय माखासे बिमा बिफानि सावगारिफोरखौ। बे गथ'आनो थैदोंमोन। गथ'नि पिक्सारखौ ब्लार खालामनानै होदों। बै सासेया जाहैबाय बिफा आरो बै सासेया जाहैबाय सारि गाननाया जाहैबाय बिमा। बिसोरो गावसोरनि सानथामनि गथ'खौ हस्पिटालाव स्वाबनि थाखाय बेखौ लांनायनि थाखाय बे गथ'आ थैनांगौ जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मेघालयनि मोनथाम जिल्लाफोराव आफ्रिकान स्वाइन फेभार पजिटिभ मोननाय जादों। वेस्ट जान्टिया हिल्स, इस्ट खासि हिल्स आरो रियाबय होननाय जायगायाव बा जिल्लायाव मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे बिथां प्रणब मुखार्जीखौ डक्टरफ्रा मोजाङै नायाखै बा मोजाङै देहा फाहामथाय होआखै होननानै बिथां प्रणब मुखार्जीनि फिसालाया बुंदों। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदान बा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो सानफ्रामबो नोंथांमोननो आङो बेलासिनि रादाब आरो फुंबिलिनि रादाब लाबोबाय थायो। बाय बाय। लोगोफोर आंनि बर' गामियाव गिदिंफैदों। बे जाबाय बर' गामि, गुवाहाटीनि बर' गोजा बे गामियाव। नाथाय बिनि बर'फोरा रावबो बर' रोङा, मिथिबायना? नायबानो जाबाय नै। आरो रावबो दख'ना गाना।